खुलुमबाय आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों बे खन्थाइखौ आंनो लिरदों बे खन्थाइया सोरनिबा मेगनाव मोदै गबोबायोब्ला एबा सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबबायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय बिदिब्ला खोनासंदिनि खन्थाइनि मुं नागारलांबाय नों रजे नागारलांबाय नों रजे आंखौ गोसोआव हाजासे दुखु होना खारफालांबाय नों रजे आंखौ गारनानै गुबुन सासे सेंग्राजों आंदि नोंनि सायाव मा दाय मावदोंमोन रजे आं जेबोखौनो हमदांस' हायाखिसै नों फोरमायोब्ला आं सुद्रायना लागौमोन रजे आंनि गोरोन्थि नाथाय नों आंजों फंसेबो रायज्लायालासिनो आंखौ गारनानै नों मानो गुबुन हौवाजों दोनखारलांखो रजे जेराव जों सानैजों 2 बोसोर मोजां मोनज्लायनायनि उनाव सानसे गोथार जुलि जादोंमोन नाथाय नों बावलांबाय नामा रजे बै समाव जों सानैनि गोथार जुलिनि सानाव नोंजों आंजों समायखिरा लानायखौ नों बुंदोंमोन आंनो नोंनिफ्राय जेबो नाङा रजे आंनो नोंनि अननायखौल' नांगौ होननानै नों थैबा आंबो थैफागोन नों थांनानै थायोब्ला आंबो थागोन नों जेराव दं आंबो बेयावनो दं होननाय रावफोरखौ बावगारनानै नों गुबुन हौवाजों माबोरै आंखौ गारनानै थांखो रजे नोंनो बुंदोंमोन रजे नोंनि दुखुआव अराय गाबफागोन आरो सुखुआव मिनिफागोन होनना नाथाय नोंनि बै बुंनाय रावफोरखौ नों बावगारनानै आंखौ गारनानै गुबुन सेंग्राजोंसो दोनखारलांबाय आं दिनैसिमबो नोंखौनो नेनानै दं रजे नों गावखौनो सिख्ला साननानै लादोंमोन नामा दिनै अन्थाव फिसाला गोरोबथाया बेसेबां गाबै गाबै आंनाव सोंबाय थायो आफा आइया बबाव थांदों होननानै नाथाय आङो खुगायाव राव गैया फिसाला गोरोबथानो खोन्थानो थाखाय अन्थाव फिसाला गोरोबथानि बिब्दि रावखौ खोनानानै मेगननि मोदैजोंसो फोरमायसै आं अब्ला नांगौसै आफा नोंनो आंनि बिफा आरो नोंनो आंनि बिमा होननानै आंनि मेगननि मोदैखौ फुगारनानै बिखायाव बनजोबना गाबबाय बायसै फिसाला गोरोबथाया गोरबोआ खामग्लिनानै हाथफ्ला जालांबाय रजे एखनब्ला दुखुखौ सहायनो हायियाव थैनो गोसो जायो नाथाय बे अन्थाव फिसाला गोरोबथानि गोदै मिनिस्लुनाया आंखौ थांनानै थानो गोहो होयो रजे एखनब्ला नोंखौ गोसोखांनानै सिरि गाबख'बायसै आं एखनब्ला आं गाबनायखौ नुसनोब्ला फिसाला गोरोबथाया बुङो नागावसै आफा आइया मोजां नङा बेनिखायनो नों आरो आंखौ गारनानै आलाय सिलाय खालामना थांदों आंनि रावखौ रागा मामा नोंनो आंनि बिफा नोंनो आंनि बिमा होननानै फिसाला गोरोबथाया मोदै रथ' गाबबाय थायो रजे गावनि असे फिसायानो अन्थाव फिसालाखौ गारनानै गुबुन हौवाजों दोनखारलांना नों जोबोद गिदिर पाप मावबाय रजे नाथाय गोसोआव ला रजे सानसे मोनगोन नों बिनिनो साजा खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।